गिबियावनो एट्स कालचार्स स्पोकन इंग्लिश यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोबाय। फैदो दिनै भिडिअआवहाय आं मोनसे टपिक्सखौ सावरायनो सानदों। बे टपिक्सनि मुङा जादों रिक्वेस्ट। फैदो बिदिब्ला मोननैसो बिदिन्थि सावरायनि रिक्वेस्टखौ लानानै। 1 number, I made a request to begin the work immediately. खामानिखौ थाबैनो जागायनो थाखाय आं मोनसे खावलायदोंमोन। 2 numbers, I filed a formal request for more information. आं गोबां मिथिनो थाखाय आरोबाव मिथिनो थाखाय मोनसे आनुष्ठानिक खावलायनानै मोनसे फाइल खालामदोंमोन। 3 numbers, I came here at your request. आं बहाय नोंनि खावलायनायनि थाखायसो फैदोंमोन। 4 numbers, I request help. आं हेफाजाबनि थाखाय खावलायदोंमन। 5 numbers, please consider my request. आंनि खावलायनायखौ अन्नानै गनाय। 6 numbers, don't ignore my request. आंनि खावलायनायखौ दानेवसि। 7 numbers, I'll do as you request. आं नोंथांनि खावलायनाय बायदिनो खामानिखौ मावगोन। 8 numbers, I went there only at your request. आं बहाय थांदोंमोन नोंनि खावलायनायनि थाखायसो। 9 numbers, he came here only at my request. बियो बहाय आंनि खावलायनायनि थाखायसो फैदोंमोन। 10 numbers, he denied my request. बियो आंनि खावलायनायखौ गनायाखैमोन। 11 numbers, he turned down my request. बियो आंनि खावलायनायखौ नेवसिदोंमोन। 12 numbers, I considered her request. आं बिथांनि खावलायनायखौ गनायदोंमोन। 13 numbers, sorry, I'm unable to accept your request. नोंथांनि खावलायनायखौ आं गनायनो हाया, निमाहा हो। 14 numbers, I want more request. आंहा आरोबाव खावलायनाय दङ। बेखिनियानोसै रिक्वेस्ट सोदोबखौ लानानै जों बेबायदि गोबां बाथ्राफोर बानायनो हागौ। उननि भिडिअआवहाय आं बेबायदि मोजां सोदोबखौ लानानै टपिक्स बानायनो नाजागोन। बिदिब्ला अन्नानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।